खन्थाइनि मुं अनजालि नों बबेयाव गोमाखो। खन्थाइखौ लिरदों कमल बसुमतारी बिथाङा आरो खन्थाइखौ आवरायदों आंनिजों बसुमतारी। फैदो बिदिब्ला दान्दिसे खोनासंदिनि। पुसनि खुवाया दुब्लिखौ खोबजोब्बाय। गैया माथो नुहुर मोनासै अनजालिखौ बोथोर गैयै जोमैनि खोरोमफबनायाव। गैया माथो खोनायासै फंसेबो राव अनजालिनि। अनजालि नों बबेयाव गोमाखो। गोरबोखौ नोंनोनो बोलि होखादोंमोन आं। आंनि गोसो एलबामाव नोंनिल' महरसै। नोंखौ नागिर नागिर नै आं मोदैनि दाहारावसो। दुखुनि गुथाल सोमजिदों गोरबोआव। थुंगेलांदों सानसेनि उनाव सानसे आंनि जिउ। बेबो नोंनि अननायनि लैथोआव गोजोमनानै। राहा गोथेबाय आं जेरैबो जेरैथिंबो। रिमोनला नोंनि अननायनि दरखंआव। जेराव आं गोग्लैना पेरालाइसिस बायदि जानांबाय। बहाथो गोमाखो नों सोरनि देबोराव। बिलोआ राननोसै मासेबो दाउब'आ फैलिया। आंनि जिउआबो जोबनोसै रावबो अनसायलिया। दा बिलोआव रानथाबना थानाय साम' बादिसै। मोदैया साननि मेगनाव गोमाबाय। सोलेरा बैसोमुथिनि गोरबोआव थाफिनबाय। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।